लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे जोबोद मोजां रादाब लाबोनानै होफैलायबाय। बे जाहैबाय साख्रिनि रादाब। नोंथांमोना नुगासिनोखा थाम्बनेइलावनो। बेयाव CISF रिक्रुटमेन्ट ओंखारदों 2019 नि थाखाय GD जेनेरेल डिउटी अर्थात बेनि थाखाय गासै 300 पस्ट दङ। नोंथांमोनहा थाबैनो एप्लाइ खालामनानै साफ्रोमबो बाहागो लायोब्ला मोननोबो हानायनि चान्स दङ। ओंखायनो नोंथांमोना बेबायदि स्कपखौ दा हगारहर। जिहेतु SSC आवसो फैयोमोन, नाथाय SSC नि बारगा बिथांमोनहा सेपारेटलि बेखौ लानाय जादों। दा बेखौ नोंथांमोनहा चान्सखौ हगारजाया। दा फारियै नोंथांमोना गाहायाव नायलांनानै गासैखौबो मिथिना लाग्रोदि नोंथांमोनहा मा मा खालामनांगौ। जेनेरेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्स CISF जायखौ होनना बुंदों, बिथांमोनहा गासै 300 भेकेन्सिनि थाखाय हेड कनस्टेबलाव रिक्रुटमेन्ट हगारनानै होदों 2019 नि थाखाय। नाथाय बेखौ गोसोआव लाखा, स्पर्ट्स कोटा दङ, माने स्पर्ट्सजों सोमोन्दो गोनां बिथांमोनहासो मोननो हानाय जाहैगोन होनदों। दा बाहाय नायलांबा माबायदि स्पर्ट्स नोंथांमोना नायना लानो हागोन। फार्स्ट नेमा जाहैबाय हेड कनस्टेबल जेनेरेल डिउटिनि थाखाय। बेखौ बुंगासिनो एप्लिकेसन फिसनि थाखाय नोंथांमोना नायग्रोदो। एप्लिकेसन फिसआ आनरिजार्भ OBC आरो EWS नि थाखाय 100, नाथाय SC आरो ST आरो वमेननि थाखाय निल। होमबा ST आ जोंहा बाहाय हाबफाबाय निल, होमबा जोंनाव एप्लिकेसन फिस गैला। नेक्स्टआव दङ पेमेन्ट मुडआ जाहैबाय पस्टेल अर्डार अर डिमान्ड ड्राफ्ट दाननानैबो जानो हागौ होनदों, नङाबा पस्टेल अर्डारबो जानो हागौ होनदों पेमेन्ट हरनाया। दा जोंना पेमेन्टआनो गैयाबा निलखासो, ओंखायनो बेखौ नांला। इम्परटेन्ट डेट्स दङ। इम्परटेन्ट डेट्सआ जाहैबाय 17 डिसेम्बर 2019 नि गेजेराव सौहैजोबनांगोन होनदों एप्लाइ खालामनाया। दा बेखौ नोंथांमोनहा नायनानै ला। बेनिफ्राय लास्ट डेट फर नर्थ इस्ट रिजननि थाखाय, जिहेथु नर्थ इस्टआवनो गोलैयो नालाय, ओंखायनो बियो 24 डिसेम्बराव जोबहैगोन आरो जोंना एसे बांसिन बेखौ खेल ला। एज लिमिट दङ। एज लिमिटआ एज सुन एज 1 सेप्तेम्बर 2019 बेखिनिसिमाव 18 इयार्स जाफैनाय जानांगोन होनदों आरो मिनिमाम, बेनिफ्राय मेक्सिमाम 23 इयार्स। होमबा जोबोद खमथार। नोंथांमोनहा ओंखायनो खेल खालामनानै ला, 5 बोसोरनि गेजेरावनो थाजोबगोन आरोखि बेवहाय। एज रिलेक्सेसन एप्लिकेबल एज पार गभर्नमेन्ट रुल्स होनदों, अब्ला बे मा जागोन, ST हिसाबै जोंहा एज रिलेक्सेसन बा 23 + 5 जागोन, होनबा 28 थांनो हागौ। 28 थांगोन जोंनिया 28 इयार्ससिम। 5 इयार्स रिलेक्सेसन मोनो नालाय ST आ गभर्नमेन्ट रुल बादियै। सेलारि दङ। सेलारियाव लेभेल 4 नि मोनगोन होनदों। CPC मेट्रिकजों 25,500 निफ्राय स्टार्टिं जानानै 81,100 सिम जाहैगोन आरो। प्रि रिभाइस्ड पे स्केल 5,200 to 20,200 ग्रेड पे 2,400 बेफोरखौ गासैखौबो एड खालामनानै नोंथांमोना मोननो हानाय जागोन नों जुदि क्वालिफाइड जायोबा। बेनिफ्राय क्वालिफिकेसना जाहैबाय 12 पास दङ। बेखौ मोजां खेल खालाम। 12 पासबाबो नाथाय बेवहाय 12 पासजों लोगोसे मा नांफागोन होनदों, रिप्रेजेन्टिं स्टेट नेसनेल इन्टारनेसनेल इन गेम्स स्पर्ट्स एन्ड एथलेटिक्स। स्टेट एबा इन्टारनेसनेल बा नेसनेल बेफोराव गेलेनो मोननाय जायखिजाया स्पर्ट्सनि जानो हागौ होनदों। दा बे स्पर्ट्सफोरा मा माया जानो हागौ नोंथांमोना बेखौ नायनानै ला। गाहायाव दङ एथलेटिक्स दङ, एथलेटिक्स खारनायनि। बेनिफ्राय नुनो मोनगोन बक्सिंनि दङ। बेनिफ्राय बास्केटबल दङ, फुटबल दङ, जिमनास्टिक्स दङ, हकि दङ, हेन्डबल, जुडु, बेनिफ्राय काबादि, शुटिं, सुइमिं, भलिबल, रेसलिं, वाइट लिफ्टिं, ओमफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन गासिबो टाइकान्ड'। बेफोर गासिबो स्पर्ट्सनिफ्राय मख'जानाय स्पर्ट्सफोरनिफ्राय जुदि नोंथांमोना नेसनेल एबा स्टेट लेभेलनि सार्टिफिकेट बोरैबा दङबा एबा बोरैबाफोर मोननायनि राहा जायोबा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जाहैगोन। आरो बेयो जोबोद लिमिटेड जागोन। मानो होनब्ला अल इन अल जोंनियाव साफ्रोमनियावबो बेबायदि स्पर्ट्सनि डकुमेन्टस बा जोङो स्पर्ट्सनि क्वालिफिकेसन जोंनो नङा, क्वालिफिकेसन जोंनाव थाया। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा जुदि सोरबाया दंजायोबा बेखौ एप्लाइ खालामालासे दाथा नङा, मानो होनबा बियो जोबोद लिमिटेड जागोन एप्लाइ खालामग्राफोरा, ओंखायनो मोननो हानायनि चान्स दं आरो। दा बाहाय नुनो मोनदों एप्लिकेसन मोडआ अफलाइनसो जागोन होनदों। बेनिफ्राय नोंथांमोना गासैबो अफिसियेल नटिफिकेसनखौ नायनो थाखाय नैबेयाव क्लिक हियार दं, बेयाव क्लिक थुबानो जाबाय आरो। दानिया बे भिडिअ'सो बेवहाय क्लिक थुबा जाया, ओंखायनो बेनि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जादों। डिसक्रिपसनाव हाबनानै डाइरेक्टलि नोंथांमोना नायनानै
नटिफिकेसन अफिसियेलखौबो नायनो हागोन आरो एप्लाइ खालामनायनि गासैबो डिटेल्सखौ आरो खनसेबाव नोंथाङा गोसोबायदि हारसिङैनो नायना लानो हानाय जागोन। अब्ला लोगोफोरा आसा खालामो नोंथांमोननि थाखाय दिनैनि बे भिडिअआ माबा मोनसे होनो हादों आरो जुदि नोंथांमोनहा इलिजिबोल नङाबाबो गुबुन सासेनि थाखाय शेयार खालामना होबानो जाबाय बिथाङा जुदि इलिजिबोलबा। नेचार पाब्लिकेसनाव दिनैसो गोदानै फैनायबा साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेलखौ थुनानै ला, जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथाङा मोननो हानाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।